गिबियाव गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायनाय बावहरग्रोबाय। दिनै बे बालिमारि बान्दो खर'आव मोनसे गोदानै पिकनिक स्पट खुलिबाय। आं गिबियावनो बे जायफोर बे बान्दो खर'नि पिकनिकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा जितु मेनेजमेन्ट बिथांमोनखौसो आं धन्यबाद होग्रोदों। खारन जोंनि मानसिफ्रा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो जों बर'ल' नङा बिभिन्न जनजातिया गोदान बोसोरखौ बयबो बरायो। सेंग्रा सिख्ला बोराय बुरि बयबो जिबनाव गोदान माने बोसोर गोदान बोसोरसे थांनायनि उनाव बोसोर गोदान फैयो। बे बोसोर गोदानाव बयबो रंजानो लुबैयो। खारन नेक्स्टआव सोर थागोन थाया जिबना खुनु गोरोन्थि गैया। दा बिनि जुनै बोसोर फुरायनाय लोगो लोगो बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा जावरिखाङो बोराय बुरि बयबो गोदान बोसोराव अमा बेदर दाउ बेदर बायदिसिना जौ गिसि बेफोरजों जानाय लोंनायजों लोगोसे जोंनि बर' हारिजों लोगोसे बयबो बिभिन्न बे जोंनि बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे निउ इयारखौ फालिनाय जायो। दा बिनिखायनो बिथांमोना गोजानफ्राव जेरखम जोंनि मानसिफोरा गारि घरा लानानै थाङो बेंगल हक सरलपारा हक बिभिन्न जायगायाव। दा जोङो गोदानाव थांनांला आरोखि। बिथांमोनहा दिनै बिराद गावसोरनो फैसा गारनानै जे हाग्रा ओनसोलमोन साइलेन्ट बिराद मोजां जायगा दिप एकदम बाव बिफां लाइफां औवा थौवा गासिबो दंजोबो गासिबोनो प्रयजन जिखुनु माबा गैया दंखाजोबो आरोखि। दा बेफ्राव खुलिनो थाखाय धन्यबाद आरो जोंनि मानसिफ्रा फैथों बाहाय बिथांमोना जायफोर मिथियाखै मिथिथों बे मिडियानि गेजेरजों आंबो हमदों बालिमारि बान्दो खर' लामा कमिउनिकेसनफ्रा खुनु उसुबिदा गैया मोजांजोब दिउ फैनानै बिथांमोना आरामसे ट्रोब हाबफैनो हागोन बेखौनो आं खावलायदों नङा होमबा। आरो गसाइगाव साब डिभिजननि मथथे 3 किल'मिटार जागोन नङा होमबा। गसाइगावनिफ्राय खाथि गारिजों फैबा 20 मिनिटनि बेफार। गतिके खावलायहरबाय रायजो राजा बयखौबो निउ इयार बरायग्रा रायजो राजा बिथांमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोननि जितु खस्थ' खालामनानै दिनै बे बान्दो खर' पिकनिक स्पट बानायदों बिथांमोनखौ थुलुंगा होफैथों जौगाखांहोफैथों बेखौनो आं खावलायहरदों। दा आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बिथांमोननि जितु मिजिं आसा बियो जाफुंसारथों आरो जाहाथे बयबो फैनानै बाव आलो गोजोनै एन्जयमेन्ट लाफैनो हाथों। जेबो खस्थ' थस्थ'नि जेबो खोथा गैया। आरामसे बिथांमोननि जितु रिसिपसन बिथांमोनहा जे फर्मेलिटि दं बे फर्मेलिटि नोंथांमोनखौ बरायगोन जानाय लोंनाय बेबस्था खालामना होगोन नङा होमबा। पिकनिक माने मा पिकनिक स्पट माने बेनो जानाय लोंनाय आरो सोरनिबा उसुबिदा सोरनिबा हाबा बाव रिसिपसनबो खालामफैनो हागोन सोरनिबा बार्थडेनिबो बाव खालामफैनो हागोन बिभिन्न आयजनखौ बिथांमोनहा बाय फैनानै खालामफैनो हागोन आरोखि। मोजां दा आं हाबहैनो हायाखै दाबो हाबहैनाया नायलांसै नङा होमबा। बेखिनिखौनो खावलायबाय। जायफोर खुलिदों आरो जायफोर जानो फैदों बिनि थाखाय डिसिप्लिननि सोमोन्दै डिसिप्लिनाथ' खुब थालायनांगोन। गावजों गाव मानिलायाबा मोजां रोखोम आखुखौ देखायलायाबा बेहायथ' गाव गावखौसो लाजिथाव माबा मा होनो बेबहार देखायना लानाय जागोन। ओंखायनो रंजाफैथों जाथों रंजानाय जानायजों लोगोसे गाव गावनि भाषा गाव गावनि जितु कालचार गाव गावनि बेबहार बेखौ जाहाथे बिथांमोनहा डिसिप्लिनखौ मानिनानै सोलियो। बाव गाइडलाइन थाखागोन बे गाइडलाइन मथेन सोलिफैयो बिथांमोनखौ आं खावलायहरबाय जाहाथे इनडिसिप्लिन दाजाथों। खारन गामि एरियायाव बेफोर सोलिया नङा होमबा। जिहेथु जोंनि आखल आखुखौ लोङै जायै जों थिग खालामनाया मोजां। खायफा लोंब्ला जाब्ला बावो गावनि माबाखौ आलदा रोखोमै माबा मोनसे माबा माबि देखायफ्लाङो बुंफ्लाङो जाहाथे बेफोर जाया आरोखि। जों बयबो मानिलायनानै सोलिनांगौ जों बयखौबो सनमान होनानै सोलिनांगौ आं बेखिनिखौनो खावलायदों। गिबियावनो नोंसोर साफ्रोमबो मेडियानि पार्सनेलफोरखौहाय आङो खुलुमनाय सिबिनाय फोरमायग्रोबाय आरो बे मेडियानि साफ्रोमबो
नायगिरि बिथांमोनखौबो आंनि अननाय सिबिनाय मोजां मोननाय बा जोंनि बान्दो खर' ससाइटिनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। औ जों दिनै नैबे गसाइगाव महकुमानि साहा थिग गसाइगाव महकुमा जेनोखि SDO सिभिल अफिस बेनि 3 किल'मिटार साहाजों थानाय बाल्लिमारि गामिनि बे दैसा सेरावहाय बान्दो खर' गाथोन होननाय मोनसे पिकनिक स्पट जों दिनै अपेनिं खालामबाय। बे पिकनिक स्पटखौ जोंनिनो मानगोनां BTCनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि EM मृत्युन्जय नार्जारि सार आरो बेजों लोगोसे फैफानो हानाय जोंनिनो गामिनि कन्ट्राक्टर बा मानगोनां ससियेल वार्कार आदा सागर बसुमतारी आरो बेजों फैफानो हादों जोंनि गुमा समस्तिनि MCLA खन्थासालि सार बिसोरनि आखाइजों जों बेखेवनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै 15 तारिख डिसेम्बर 2025 इंराजि मायथाइनि जोंना दिनै अपेनिं जाबाय। गाबोननिफ्राय बाव बयबो फैनानै पिकनिक जाफैनो हासिगोन। बयनिबो सुबिदानि थाखाय गासिबो जों जेसेबां हायो बानायजोबनानै होदों। जोंनि बे बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पटनि एकदम गेजेरजोंनो जोंनि जेनोखि संकसनि ब्रान्स नजाथि दै होनो जों बियो बोहैलांदों। बयबो फैनानै नायफै। आंनि खुगाजों बुंनायनिफ्राय नायफैबा जोबोद समायनासिन नुगोन। बाव बिफां लाइफांजों बुंफबजोबनाय बाव खमसे खम 50 बिगानिबो बारा जोंहा हा दं। बाव जों जायगा गासिबो सुबिदा बानायनानै होदों। बावहाय नोंसोरो गावनि न'खरनि फेमिलिखौ लानानै फै बा लोगोफोरजों फै बा अफिस स्टाफ बयबो फैनो हागोन बा स्कुल स्टुडेन्टफोरखौ लाबोनानैहाय बाव बेरायहोनो हागोन। जों दाखालि 9 नभेम्बरनिफ्राय बानाय दिनैहाय अपेनिं खालामनो हाबाय। खिन्थु जों बुंगोन जों दाबो 90% जोंनि साननाय बायदि खालामजोबनो हादों। पिकनिकखौ जानो हासिगोन खिन्थु गथ'फोरनि गेलेग्राखौ जों दाबो एसे मावबावनांगौ दं। बियो 1 जानुवारियाव आरामसे जाहैजोबगोन। गथ'फोरनि गेलेग्राखौ जों एसे बानायबावनांगौ दं। बेखौ आं बुंदों। बावहाय जेबो उसुबिदा मोननाय नङा। लामाया जोंहा मोनथाम खोदोमगुरि होननाय मोनसे दं हाइवेनिफ्राय बेजोंबो फैनो हायो। मंगलियान दाबा जेनोखि हाइवे बेजोंबो फैनो हायो। SDO सिभिलजोंबो फैनानैहाय बावहाय आरामसे जों गासिबो फ्लेग लागायजोबखादों मादों फैनानै बे जायगायावहाय बेसेन नुजाफैबानो नाङै गथ' डाइरेक्ट गारि जोनोम हाबनो जानो हागोन। हानाय जेबो उसुबिदा सावस्रि गैया। बाथ बाव दुगैनायनि जानिटभा गासिबो धरननि IVF जाग्रा मोनगोन। सेन्टाराव सोरबाया फैगौ जुदि बाव 20 संनानै जाफैनो डिसेम्बराव लुबैदों अदालगुरि संनानै जाफैनो मेडिकेलआव हागोन। बेसेन नङा नाङै संनानै गथ' जाया जोनोम जानो हानाय अब्ला अर्डार होनानै सावस्रि जागोन। केम्प होनब्लाबो फोसावनानै गासिबो होदों। धोरोननि जोंनि गथ' गैयै बर'नि थासारिजों जुजिनाय जेनोखि जानाय नैथि खेब फुंनि ब्रेकफास्टनिफ्राय गोरबोआव फिथा थानो गोब्राब जानाय दाउदै एबा फिथाइ सामथाइ गुबुन साहा लाल साहायानो गायनेकलजिकेल जा गाइखेर साहा गासिबो जेंनाफोरजों मोनगोन। मोगा मोगि बेजों लोगोसे जानांनाय चावमिन मम' बेनिबो जराफोरखौ बेब'स्था बाहागो लानो खालामगासिनो थाखाय दं। हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे रोंगौसा हान्जाया ओंखामफोर जानो बेनि सायाव लुबैयोबा सुबुरुन जिखुनु होदों। धरननि गथ' बेदरजोंहाय गैयै बाव ओंखाम फाहामथाय अर्डार राहाफोर होनानै जानो हागोन। गले गले गोरबो जोंहा गारनाय बाव गेजेरावनो आरो मोनसे जोंनि बान्दो IVF खर' गाथोन IUI ससाइटिनि फेलें अफिस जानाय दं। बाव फैनानैबो गायनेकलजिकेल नों जेंना लाफैनो आरो गोबां हाजोबगोन। थावनिया आरो जाबाय जोङो अदालगुरि मेडिकेल जोंनि पेज टाउन जेनोखि LP बान्दो खर' स्कुलनि गाथोन साखाथियाव फैगौ पिकनिक 20 स्पट पेज डिसेम्बराव सुलाद बावबो लानो जोंनि थाखाय जेनोखि जानबुं अफिसियेल नाम्बार अनजिमा बेखौ हगारबाय। मोननै जोंहा कन्टेक्ट नाम्बार दं। बाव कन्टेक्ट खालामनानैबो फैनो हागोन। जेसेबां बुङो बुंनायनिफ्राय आङो सानदों बयबो फैनानै नायफैबा 08096880000 कल बिनि खालामनो नुथायखौ हागोन। नुगोन आरोखि ना। बिमा बिफा एकदम जानायनि फारसे गिबि आगान मिथिंगायारि लानायनि बे सोमखोर खाबुखौ बावहाय दाबाव एकदम दानो मिथिंगायानो रेजिस्टार खालामनो आरो समायनाखा। बाव रोंगौथि गोनां एथ'ग्राब जेबो सुबुरुन बानायनांगौ गैया। अब्लाबो जों सिबिथायखौ एसे साफा लानो खालामनाय हागोन। मुङैहाय बानायदों। फैबानो नुफैगोन। एकदम बावहाय दैसा गाथोन दं दुगैफैनो हागोन। औ टाइम टेबोलनि बाथ्रायाव जोंनो जेन'बा हमनानै लादो दिनै जायोबा जोंनो गाबोन फुङावहाय फोसाबनांगौ। जों फोसाबनायखौ फुंनि 8थासिम लादों। 8था 9थानि सिगां रावबो पिकनिक जाग्राफ्रा सफैखाया। बेनिफ्राय 8था 9थानिफ्राय पिकनिकखौ जायै जायै जाहाथे बेलासिनि 5 बाजि 5थायावनो ओंखारलाङो। बयनिबो सुबिदानि सिकिउरिटिनि मानि थाखाय जों बेखौ लादों 5थासिम। औ फिसखौ जों बिदि बांद्राय लायाखै। जोंनि जेनाखि मेनटेनेन्स बे मेनटेनेन्सनि थाखाय जोङो मटर साइकेलखौहाय 50 रुपिस बिनिफ्राय जेनोखि साखा गंथाम हमनानै लादो इ रिक्सा जों जेखौ ओरैनो टट' होननानै मिथियो बा अट' गारि जों बेखौहाय 100 लादों। बेनिफ्राय कारखौहाय 200 रां लादों। बेनिफ्राय उइंगारखौ जों 300 सरि 30 300 बर'नि होनबा एसे भुल जादों। 300 रां लादों। बेनिफ्राय जेनोखि बासखौहाय जों बयनिफ्राय बांसिन बासाव रासिन मानसि सफैयो नालाय देरसिनखाय बेखौ जों 500 लादों। पार हेड मानसिनि जों बिदि लायाखिसै। पार हेडआ जाहैगोन माबा ओरैनो थाबायनानै फैनायबाल' 30 रुपिस लागोन। औ ओरैनो गारि सायावहाय फैनायखौ बे गारियावनो थांबाय। बिदि एक्सट्रा गैला। औ पार्किं जोंहा बासनि थाखाय थांनानैहाय एसे बारलांथारनानै जेन'बा 500 मिटारसोआव
हाबलांथारनानै मेन गेटनिफ्राय एसे हाबलांथारनानै बासनि पार्किं बास गिदिरखौ जों सिङाव सोनो नागिराखै बाखि गासिबो हाबजोबगोन विंगारनिफ्राय लानानै जेसेबां ओरै फिसा गारि दं गासिबो सिङावनो सफैजोबनो हागोन